गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दिनैनि साना बर' हारिनि मोनसे गोनांथार सान। दिनैनि बे सानावनो बर' हारिया गेदेमा लिरगिरि हारि सिबियारि गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांखौ खोमानांदोंमोन। बर' हारिनि गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि ब्रैथि रुंसारि सानखौ BKWSनि मददजों फालिदों। बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि गाहाय मावख'आव रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि ब्रैथि रुंसारि सानखौ फालिदों। जल जीवन मिशन जे मिरु बेखेवना होदों MLA जयन्त बसुमतारिया। चिरां जिल्लानि निसिमा ओनसोलाव लखिमपुर गामिनि गोदानै लुफुंजानाय जेजेएमनि मिरुखौ बेखेवना होयो 37 नं सेडलि ST समष्टिनि MLA जयन्त बसुमतारिया। बेखेवनाय हाबाफारियाव MLA बिथांजों लोगोसे बाहागो लादोंमोन चिरां जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरि निर्मल कुमार ब्रह्म, निसिमा ब्लक UPPL दोलोनि आफादगिरि नेथारि आरो दै जगायग्रा बिफाननि बिबानगिरि आरो ओनसोलनि दैदेनगिरि रायजो राजाफ्राबो गोजोननायजों रंजा बाजा बाहागो लाफानायखौ बे समाव नुनो मोननाय जायो। आं दिनैसिमबो बिजाथि गसंगोन होननानै बुंफेराखै। गुबुन दोलोफोर बायदि UPPLआव आर'जलाइ होनानै बिजाथि बिना बिजाथि मोना। मिरुनि दैदेनगिरिफ्रासो बिजाथिखौ सायख'यो। BPFनि गोबां MCLAफ्रा जोंनि UPPL आरो BJPआव जयनिं जानो जगाजग खालामगासिनो। नाथाय EMनि खथा गैयिनि थाखाय BJPआबो आजावा UPPLआबो आजावा। BPFआ सानहाबसि हाबसि मोनसे दोलो। दिनै चिरां जिल्ला 13 नं चिरां ब्लकनि दैदेनगिरि फोरोंथाय मावबादायाव बाहागो लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुङो UPPL राजखान्थि बोसोनगिरि बेरलाव खुंगुर खारजि बिथाङा। BJP दोलोनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। BTRआव BJPनि गोबां दैदेनगिरि मावथि बिथांमोना दोलो नागारना BPF दोलोआव जइन जागासिनो। थिग दिनैबो चिरां जिल्ला BJPनि गाहाय नेथारि सुकुमार बर'आ दिनै BPF दोलोआव जइन जाबाय। बिथांखौ BPF दोलोआव BPFनि दैदेनगिरि बिथांमोना बरायनानै लायो। क'क्राझार नोगोराव थानाय फुड प्लाजानि जाग्रा बेसादफोरखौ जानायनि सिगां नोंथांमोना सांग्रां जादो। फुड प्लाजानि जाग्रा बेसादाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सासे फरायसुलिया टिका मोनदों। क'क्राझारनि फुड प्लाजाखौ फुड सेफ्टि अफिसार बिलिफां ब्रह्मआ गोख्रों नोजोरजों संदानदों। क'क्राझारनि फुड प्लाजाखौ बन्द खालामनो अफिसियेलि बिथोन होसिनना फुड सेफ्टि अफिसार बिलिफां ब्रह्म बिथाङा फोरमायदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।